12 तारिखनि जि जानो गोनां जोंनि डेलिगेट सिटिंखौ जोङो पस्टपन खालामदोंमोन आरो खोब गोख्रै समनि गेजेराव सर्ट टाइमनि गेजेराव जोंनि हाबाफारिया खुंफुंजागोन आरो मे दाननि गेजेरावनो बे खुंफुंजागोन बे खोथाखौ जों लानानै सावरायदों सुइटेबल दिन लानानै गुसुं समनि गेजेरावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आद्रा थानाय थान्दैमेलखौ जोङो मावफुंनायनि गेजेरजों गोदान आफादखौ जों दाफुंनानै लागोन आरो बेखौ जोङो दानानै होगोन आरो माने थासारिनि थाखाय बा इन्डिया पाकिस्तान जि मोनसे वार लाइक सिचुएशन अलमस्ट बे मोनसे सानब्रै सानबानि मोनसे दावहानि थासारियाव दंमोन आरो बे समाव जिहेतु स्टेट गभर्नमेन्ट डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना बेबायदि मिटिं गेदारिं बायदिसिना अबजारभेसन आरो बैसागु फालिनायखौबो केन्सेल खालामदोंमोन बेखौ जोङो मान होनानै देशआ जेब्लाबो सिगां आरो देशनि सार्थ जों जेब्लाबो दङ बे खोथाखौ जोङो मान होनानै 12 तारिखनि जि जानो गोनां जोंनि डेलिगेट सिटिंखौ जोङो पस्टपन खालामदोंमोन आरो खोब गोख्रै समनि गेजेराव सर्ट टाइमनि गेजेराव जोंनि हाबाफारिया खुंफुंजागोन आरो मे दाननि गेजेरावनो बे खुंफुंजागोन बे खोथाखौ जों लानानै सावरायदों सुइटेबल दिन लानानै गुसुं समनि गेजेरावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आद्रा थानाय थान्दैमेलखौ जोङो मावफुंनायनि गेजेरजों गोदान आफादखौ जों दाफुंनानै लागोन आरो बेखौ जोङो दानानै होगोन। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।